बिटिआरनि डिसिसनखौ आं मोजां मोनदों माने सिगांनिफ्राय बेबादिखौ आइडियाफ्रा मोनाखैमोन आरो जोंबो बिदि सानजानाय बादि मोनाखैमोन दा बहुत बेबादि मानसिफोरखौ लेंहरनानै जे गोसोखां बा मोजां मोननायखौ जेनेबा जाय गेलेयोमोन बेफोरखौ जों गोदोफोर गेलेयोमोनबाबो गावजों गाव सिनायलायामोन सौदावलायाबाबो मोनथियामोन दिनैनि गेजेराव थारमाने बयखौबो सिनायनाय मोनबाय नुनाय मोनबाय गोजोननाय मोनबाय आरो बेबादि स्टेपखौ लाबाय थायोबा बा बे बोसोरावथ' जेनेबा दाखिनि लेटेस्टसिमखौ मोन्दों नेक्स्ट इयाराव जुदि सोरबाफोर जुदि गोदान फैयोबा बेबादि जुदि प्रग्राम खालामनानै जुदि गोसोफोरखौ गुदुं खालामहोयोबा माने फिउचाराव जेन गेलेग्राफ्रा आरोबाव ओंखारबावगोन बिदि होननानै सानो आरो आं एथलेटिक्समोन शर्ट पुट आरो डिस्कासमोन आं 1982 आव गेलेजेनदोंमोन गेलेनायनि गेजेरजों जे सासे सुबुङा गोजौ जांख्लासिम सौहैनो हायो एसे नोंथांमोन दिनैहाय बर'नि गेजेराव साफा अलंबार महरै सिनायथि जाबाय मा फोरमायनो सानबाय बेफोरो गेलेनायखौ जुदि आइडियाखौ लाबाय थायोबा नोङो जेनेबा मोजां गेलेयोबा कर्ट कासारिफोरावबो चान्स मोनो साख्रि मोनो लाइफफोरखौ जेनेबा गथ' गथाय खांनो बिमा बिफाखौबो माबानो आवगायहोलांनो हायो न'खर सामलायनो हायो आरो बिनि गेजेरै गथ' गथायनि फरायनायफोरखौ लानानै गथ'फोरखौबो गावनि बादि गेलेनो फोरोंनो हायो आरो प्लास बाहेरायाव थांनानै बाहेरानि नेचारफोरखौ नेसनेल इन्टारनेसनेल जेसेबांखिनि माने जेरैबायदि जानांगौ बेखिनिखौ जों मोनाखै खिन्थु बेयाव थांनानै जुदि नुयोबा जोंबो सोलोंफैनो हायो आरो मालायफोरखौ फोरोंनो हायो आं नीला बसुमतारी बर्तमान आङो माबायाव NFLUA स्टेटिस्टिक्स डिपार्टमेन्टआव सिनियर सुपारभाइजार चिफ अफिस सुपारभाइजार आरो जोंनि रेलवे बादिबा ओमफ्राय मालिगावनो थायो आं हेडक्वार्टार आं दाबो गेलेयो आं एक्चुअलि आं माबायावनो 97 आवहाय अरिजिनेल आंनि जिखौ माने एज ग्रुप बेखौ गेलेनायखौ गारबाय ओमफ्राय दा भेटेरान मिटआव आं रिसेन्टलि साउथ करियायाव थांनानै फैदों बाहाय आङो मोननै शर्ट पुट आरो डिस्कासावबो गल्ड मेडेल मोननो हादों साउथ करियानि माने मोजां माबाखौ जायगाफोरखौ नुनानै गोसोफोरखौ आरोबाव माने दावगानाय मोनबावदों जेन माने बाहेरानि मानसिफ्राबो आरोबाव जेन जोंनि इण्डियानि मानसिफ्राबो जेन माने बिदि गेलेलायनानै लोगो मोनलायलायबा फिउचाराव माने गथ'फोरखौ बा गावनि देहाफोरखौ मोजाङै सामलायनानै लानो हाया बायदि माने एसे गोसो दुंनाय मोनदों आरो सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट सापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन